गोजोन्थों आंनि बड'लेण्ड इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाबाय। गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खौथि खौथि गोजोननाय जासिहरो आंनि भिडिअखौ अनसायबोनानै नायबाय थानायनि थाखाय। दिनै वर्ल्ड पपुलेशन डे नि मुङावहाय नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरग्रोयो। आङो दिनै मोनसे कन्टेन्ट लाबोनो सानदों। जोंनि जे सायख'जागोन सानै जे राष्ट्रपति इन्डियान प्रेसिडेन्ट सायख'जागोन बिनि बाथ्राखौ लानानै नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोदों। दिनै जोङो मिथिनो मोनो युवराज सिंहाया बिनि फारसे दिनैहाय अपोजिशन पार्टी हिसाबै बे 55% भट दङमोन बिथांजों, आरो द्रौपदी मुर्मुजों 45%ल' दङमोन। नाथाय दिनैहाय नरेन्द्र मोदी बीजेपी सरकारा बिथांखौ सापर्ट खालामनायजों सेलेक्शन खालामनायजों लोगोसे दिनैहाय माखासे बायफन सरकार दानाय पार्टीजों गोबांथार जरदार होयोखाय दिनै द्रौपदी मुर्मु थिंजायहाय दिनै बारहावाया बिजों बारगासिनो दङ। आरो यशवंत सिंहा बे सानैनि गेजेराव सोर जायोब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे मुलाम्फा जागोन जोङो बेखौ नुहुरो। दिनै यशवंत सिंहा जायोब्ला जोंनि थाखाय माखासे जिनिसाव जोङो गिनांगौ गैयामोन। आरो जोंनि दिनै द्रौपदी मुर्मु दिनै जायोब्ला जोंहा मोनसे सांग्रां थानो गोनां। जोंनि माखासे बर'नि आफादफोरा जेरै UTAO, आबसु, BPF, UPPL, बनसु, BSU, अल आसाम ट्राइबेल एसोसिएशन, बेफोर गासैबो दिनै सांग्रांथि थानाया दिनै गोनांथि। मानो होनोब्ला दिनै माखासे सुबुंफ्रा दिनै ST आव हाबोब्ला जोंनि माखासे ST नि दिनैहाय मोननांगौ मोनथाया दिनैहाय जोङो राननानै जानांगोन। आरो जों बेसिकेलि जोंनि BTR ओनसोलावहाय गोहोम गोग्लैगोनखौ आङो नुहुरो। मानो होनोब्ला माखासे गोहोआ राष्ट्रपतिनाव थायो। जेरैहाय 15 आगस्ट जायोब्ला 15 आगस्टआवहाय 10 जन 15 जनसो मानसिफोरखौहाय गावनि गोसोजोंनो फासि जानांगौ मानसिब्लाबो बख'नो हानायनि मोनसे स्पेशल पावार थायो प्रेसिडेन्ट अफ इन्डियानावहाय, गभर्नरनावहाय। बिनि थाखायनो जोङो द्रौपदी मुर्मु जायोब्ला जोंनि माखासे ट्राइबेल मानसिफोरनि आरो बर' हारिनि लिडारफोरा सांग्रांथि थानाया मोजां। मानो होनोब्ला दिनै द्रौपदी मुर्मुआ सासे आदिबासी आरो सावथाल हारिनि मानसि। दिनै जोंनि आसाम रायजोआवहाय गोबांथार सावथाल हारिनि मानसि, जन' गस्टिनि मानसिफोर दङ। बेनिखायनो जोङो बेफोर गासै सांग्रां जानाया मोजां। दिनै नुहुरो जोङो द्रौपदी मुर्मुआ दिनै देरहासार जागोनखौ जोङो बारहावाया बिनिजों बारबाय थानायखौ जोङो नुयो। दिनै यशवंत सिंहाया 55% भट थानो हागौ। अब्लाबो जाय मानसिफोरा गोबां सावरायनाय बायफन गेजेरजों सावरायगासिनो दङ दिनै द्रौपदी मुर्मु दिनै एगेन्स्ट पार्टीब्लाबो दिनै ममता बेनार्जी बिसोरजों सावरायहरदों। आरो सावरायहरनायनि गेजेरजोंहाय दिनैहाय थांनाय बायदियानो जागासिनो दङ। दिनैहाय माब्रैहाय अरबिंद केजरीवाल बिथांमोनहाबो दिनैहाय बीजेपी सरकारनि अपोजिशन पार्टी, अब्लाबो दिनै पान्जाबाबो अपोजिशन पार्टी, दिनैहाय केरेलिया बेबो अपोजिशन पार्टी। अब्लाबो दिनैहाय मा जानानै दङ रायजो राजाफोर गासै बायफननि गेजेरजोंहाय माबा मोनसे सिङाव एग्रिमेन्ट थानायनि गेजेरजोंहाय दिनै द्रौपदी मुर्मुखौहाय देरहाहोनायनि माखासे प्लान आरो पलिसिखौ खालामगासिनो दङ। मानो होनोब्ला दिनैहाय एखेबारे जरदार बायनानैब्लाबो बिथांमोनहा माबा मोनसे खालामनानैब्लाबो दिनै बिथांमोनहा माबा मोनसे सिङाव एग्रिमेन्ट खालामलायनानैब्लाबो द्रौपदी मुर्मुखौहाय दिनै देरहानायनि थांखिखौ लागासिनो दङ। खालि देरहाथों, नो अबजेक्शन। जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा दिनैहाय जोंनि जोबथेसालियाव जोबजानानै थानाय माखासे केसफोरखौहाय रन्जन दैमारि सारमोनखौ दिनैहाय जुदि बख'नो सानदोंब्ला फैगोन आगस्टसिमावहाय गासै केसफोरखौहाय डिसमिस खालामनानै गहोनायनि मोनसे टारगेटखौ लादोंबा दिनै गोबांथार जोंनि पावाराव थानाय मानसिफ्रा, UPPआव थानाय मानसिफ्रा, BJPआव थानाय मानसिफ्रा दिनैहाय द्रौपदी मुर्मुजों सावरायनाया मोजां। आरो बिथांनो भट होगोन होननानै माखासे सापर्ट खालामनानै होनाया
माखासे होग्राफोरनिसो खोथा रावबोथ' नुवा दिनैहाय सावरायनाया मोजां जेन' जोंनो नैबे 15 आगष्टसिमावनो जोङो दिनैहाय द्रौपदी मुर्मुनि गेजेरजों जोंनि जे माखासे बर'नि दैदेनगिरिफ्रा जोंनि बिर जोहोलावफ्रा जोबथेजानानै दङ बिथांमोनखौ जेन' जोङो उदां न'खराव लाबोनो हायो आङो बे उद्देश्यनि थाखाय दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों रायजो राजाफोर आरो दिनैहाय 6 जनगोष्ठीनो जुदि दिनै जोंनि बिटिआर ओनसोलाव जुदि एसटि होयोब्ला जोंनि बर'आ अलखदावहाय जोङो दिनैहाय जेबायदि दिनैहाय जोङो 60% हिसाबै जोङो दिनैहाय बर'नि माखासे मानसिफ्रा सुबिदा मोनगासिनो दङ दिनैहाय जोङो 40% गुबुन जे कास्टनि मानसिफ्रा मोनगासिनो दङ जोङो दिनैहाय मा जाहैगोन रायजो राजाफोर जोङो 40-60 जोङो 40 आव थानानै 60 आवसो गुबुन हारिफ्रा दिनैहाय जागोनखौ नुहुरो मानो होनोब्ला जोङो बिथांमोनहा दिनै गासैबो बर' बाथ्राखौ लानानै दिनैहाय बिसोरो खौसे जायो दिनै जातिनि सेन्टिमेन्ट हिसाबै बिथांमोनहा माखासे भटखौ होयो जायनि फलावहाय दिनैहाय जोङो नुनो मोनो नबसरनिया जे बेबो दिनैहाय प्रेस मिटनि गेजेरजों मोनसे खौरां मेल खुंनानै दिनैहाय बियो दिनै द्रौपदी मुर्मुनो भट होगोन होननानै बिथाङाबो दिनै प्रेस मिटनि गेजेरजोंहाय दिनैहाय शुभकामना जे गोजोननायखौ जासिहरनायखौ जोङो नुबाय जायानो देरहाया मानो जोङो दिनै गासैयावबो एभ्रिथिं हामेशा अराय सम जोङो दिनै बर' हारिया सांग्रांथि थानो आरो हुसियार थानो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा आङो बेखौनो लुबैयो जोंनि सांग्रांथि थानाया जाहैबाय एसटि जनगोष्ठीनि थाखाय आरो जोंनि सापर्ट खालामनांगौआनो जाहैबाय जोंनि माखासे दैदेनगिरि बिर जोहोलावा जे जेलाव जोबथे जानानै दङ पावार दं हिसाबै प्रेसिडेन्ट अफ इन्डिया हिसाबै सासे माबानावहाय राष्ट्रपतिनाव बेबायदि गोहो दंखाय जोङो सापर्ट खालामनाया मोजां जोङो माखासे बिथिङावहाय जोङो सापर्ट मोनगोन बेनि थाखायनो जोंनि गासै जेखि आफाद जाया मानो जों अरायसम सांग्रां थानो गोनां आङो बिनि थाखायनो दिनैहाय बे माबाखौहाय कन्टेन्टखौ लाबोनायनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय जोंनि द्रौपदी मुर्मु जायोब्ला बेनो दिनैहाय कंग्रेसखौहाय मोजां मोनग्रा हारि हिसाबै बागानिया आरो सावथाल आदिबासिफोरल' दङ दिनैहाय गासिबो आन्चलिक पार्टी दंखाजोबसै दिनै गासै मुस्लिम पार्टीफ्रा दिनै द्रौपदी मुर्मुआ गभर्नर जानाय लोगो लोगोनो गासै साहा बागाननि मानसिफोरा सावथाल आदिबासि मानसिफोरा बागानाव थानाय मानसिफोरा बिजेपिनो भट होगोन 2024 नि टारगेट खालामनानै एमपि लकसभानि एमपि इलेक्शनखौहाय टारगेट खालामनानै बिथांमोनहा बे द्रौपदी मुर्मुखौ बिथांमोनहा सायख'दों रायजो राजाफोर बिनि थाखायनो जरदार खालामगासिनो दङ देरहाहोगागोन कि देरहाहोगोन द्रौपदी मुर्मुखौहाय बिनि थाखायनो जोंनि बर' हारिनि मानसिफ्राबो माखासे बिबान गोनां मानसिफ्रा दिनैहाय पावाराव गोनां मानसिफोरा दिनै जरदार हेफाजाब होनाया मोजां होननानै आङो सानो रायजो राजाफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै जै बर' हारिनि जै